माता की बीजेपी जिंदाबाद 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 बीजेपी जिंदाबाद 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 बीजेपी जिंदाबाद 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 गुबुन पार्टी याकारिसिनि बीजेपी नि बानारनो खाबाय खुबाय लामसागो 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 गुबुन पार्टी याकारिसिनि तिनि पार्टीनि भारतीय जनता पार्टी बानारनो खाबाय खुबाय लामसागो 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 गुबुन पार्टी याकारिसिनि भारतीय जनता पार्टीनि फिलाग्रामनो खाबाय खुबाय लामसागो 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 हाकुफोरबाय लामसागो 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 हाकुफोरबाय लामसागो भारत माता की बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद 12টা विधानसभा कलायनाय अबं खाबाखिरि सरदारपाड़ा बुथ हंगांगे 4 नम्बर बुथ सेंटर काइंटेकफ्रा बुथ सेंटर कलायो अब इको सिनि बसिंगो तिनियो जागा जों बेलाय बाइको बानहनै जों वानसौइनाय मानो सिनि बाइको तो ओ जागा कक्टे सिन सानन बागै बसेस्ता खालांगा तैबो बय पार्टी थिक सिन पार्टी 5 बो अबनो सालांका जों जतन सिबो 2024 नि जे सिनि लोकसभा इलेक्शन अब तै बिसि दिन गरेखा ओ मासनिनो 19 तारिखो जों इलेक्शन डेट फिक्स खायजा अबनो नासिगुनि जों तिनो जागा चिकनसा पान्ना खायलायका वाखरे सरदारपाड़ा को चिकनसा पान्नानि बिसिंति खायलायनाय 25 परिवारनि 88 बुटार सीपीएम ताई मासामुसु जे कांग्रेस नि दंनाय बर जतन याकरायने सिनि बीजेपी न बर खामजागे सिनि बाना तला फायका baksa baksa sotau bura buri sigro mane bom mari bur nai bur ngati prasa mane ham krayeng nani lama nu hur yang ngitongo bom mari bur nai ngam no kisa lokor actually bom mari bur nai abo hangke jar jar motamot se tangga ba जों बीजेपी खायनाय जों सिनि मुदुजिनि नेतृत्वआव जों सामखाय दङ जों जतन सायमानो बा जों बोखा गवारखाय जों सायमानो सिनि मुदुजि जेबाबे सिनि भारतबर्षनो जों आगु तिसै ताबुक सामखाय दङ ताबुक पृथ्वीनि जतन सलाय संगठन कटर हिसाबै जों खरकचाताय खरकचा जों ओ जागा सिनि नेतृत्वआव ताय कार्यकर्ता फायमानजा फायजा जों ओ जागा अबनो जों सानान चेष्टा खायनाय जे सिनि बीजेपी नि माध्यमे सेंट्रल नलखबो पार्टीनि याकबि तेजो बीजेपी के सागर संदे आगे हिंगो तो सीपीएम न खाइतमोन के ताबु खंगा के जतन से एक इंदे तो एक मांग लाइजा खाता के ताबु खा तो जनता न हमजागे मा फैके ननि बखारो पाहिमा तो हाव और फैम का हम नं खाबला ओ जागर मुं तो मजे तिनि जयनि खाम खाइ ओबो हंगा के वाखिरे सदा बिलास हंगा तो दो खिंदा दको nini nok ni family rok mane busu jora rok tu bu an nok ni family mabong bolaro to mane busu jona rok tu peke family ani nogo to prai 4-5 পরিবার হাইতংলা tani bagi nem khanyani nang kha bo माने जों तो आगे पुरो हंगा हंगे मते सीपीएम न खाइ फैया आंबो कुमलुं अञ्चलनि माने नारी नि एकता सेक्रेटारि इंगि फैयागी कुमलुं अञ्चल न आं चालु फैयागी ओ निनि बुंखा आं रबल खिदा बरमा